Hello लोगोफोर, Hello my बन्धुफोर, Hello my दोस्त, Welcome my funny channel, Phaylaw Basumatary. Hello लोगोफोर, फिन फैफिननाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव लाबोनो नागिरदों सासे नेगेटिभ रल खालामग्रा माने भिलेन। बिथाङा जाहैबाय तामुलपुरनि पुब हावलिनि। बिथांजों आं रायज्लायगोन। बिथाङा दिनैसिम मेल्ला बर' सिनेमायाव एक्टिं खालामबाय। मा सिनेमायाव एक्टिं खालामदो आंथ' मोनथिया, नोंथांमोनाबो मोनथिया, ओंखायनो जों गावनि खुगानिफ्रायनो मोनथिगोन। आं दान्दिसे उनाव बिथांखौ फन खालामगोन। नै दा बिथाङा निस्सय आंखौ नेनानै दङ। आं बिथांनि इनफरमेसन होखादोंमोन फन खालामगोन होननानै। नै दा फन खालामनोसै दै रायजोफोर। नाथाय मोनसे खोथा गोसोआव लाखि, आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव दे। अके। रिं जादों। हेल' हरेन उजिरनाव नांहैबायना फना? आं माबा फैलाव बसुमतारी। सोमोन्दोआथ' एसे माने मोजाङानो जाहैबाय, गुमै एदावलायनो हासिगोन। माने आंनि बिनानावखौनो लांबाय नालाय नोङो, मथा मथि बिनानावानो जाहैयो। प्रतिमायाबोथ' मेथाइआनो रोजाबो। जायखिजाया बैनायानो लिंसै होनबा आङो। आच्छा, नोंथ' मेरला फिल्माव एक्टिं खालामबोबाय नङा होमबा? औ, नोङो बेसे समनिफ्राय खालामनाय, जेनेबा बेसे बोसोर बैसोनिफ्राय खालामनाय, जोंनो खिन्थानो हागोन ना रायजोफोरनो? असमिया बिनोद भागवती लिरनाय डिरेक्टरा जाबाय गौतम बरा। बियो माबानि चन्द्रपुरनि आरो चन्द्रपुरनि। फार्स्ट टाइम बिदिनो, बेनिफ्राय सेकेन्डआव आङो माबा फैबाय सर्ट मुभि। सर्ट मुभि फैबाय। सर्ट मुभि एक घन्टानि 1 घन्टानि 45 मिनिट। फार्स्ट टाइम सर्ट मुभि होनोब्ला आङो कनकसाखौ बुंनांगोन। कनकसानि बे जेनेबा माबाया मेगन खेबदोंब्ला, सरि नङा, मा होनो बे मेगन खेबदोंब्ला जोंनि माबानिसो तामुलपुरनिसो। बिनि उनाव आरो मोनसेयाव टाउनफोराव ओंखारबावदों गोसोजों गोसो बैसागु। बे बिद्युतनि लिरनाय बे डाइरेक्टर बिदिनो बेनिफ्राय आरोबाव फैलायबाय फिल्माव। बेनिफ्राय फासिनि दौलें। फासिनि दौलेंआ सोरनिमोन? कनकसानि। कनकसानि। गावनो लिरनाय गावनो डाइरेक्सन। बेनिफ्राय फैलायबाय थांखि। दानि भिडिअ खालामदोंमोन जोङो, मन्दन लिरनाय केके डाइरेक्सन खालामदोंमोन। केकेआ तामुलपुरनियानो? तामुलपुरनि। बेथ' करिय'ग्राफारसोमोन, फिल्म माने फिल्मबो डाइरेक्सन खालामदों। बे फार्स्टआव एक्चुवेलि फिल्मखौनो डाइरेक्सन खालामदोंमोन। बेनिफ्राय ओरै माबाखौ लिरदों। नेक्स्टआव होनोब्ला प्रबिन गयारि। रेन्जार बाबु। बेनिफ्राय मिस्टार बड'लेण्ड। ओमफ्राय
samjati खालामबाय दंमोन औ ini dia Anjarinya ulang खालामबाय आङो Rodinera deh इसोरनि Rodinera deh bे मददनि औ नोंथां बर'बाय औ ini लोगो निफ्राय गोसोमजोमै औ बे गुवाहाटिनि एमपि प्रडाक्सना आंखौ खालामफैदोंमोन गोसोमजोमै गोसोमजोमै औ बेयावबो आङो मेन भिलेन रलखौ खालामदों बिनि उनाव जाहैबाय लंकेश्वरानि बेल'नि भेरगावनि लंकेश्वर औ दागो फिल्म नामा बेबो मेन भिलेनानो औ मेरला जाबायना लेटेस्टखौ बुंदो नों बावनायखौ आंनो उनाव मेसेजाव हरना दोनदो लेटेस्ट नोङो मा खालामदो नै दा लेटेस्ट दा सोलिबाय थानाय मा खालामदो नै दा जेनेबा मार्केटाव बरनना दं ओंखारना दं दा बिसम्बि सोलिगासिनो बे फुजाफोराव सोलिगासिनो दं अनसायदों आच्छा नोंनि बे फिल्म बानायनायनि भितराव ओरैबायसा नोंहा मा जाथाय जादों जायखौ नों थैजासिम गोसोआव थागोन गोसोआव थाथावथाव जाथाय जायाखै नोंहा बोथोरजों लाबजों आच्छा बे थांबाय औ मानासाव खालामनायाव सप्ता मोनसे खालामजेनबायमोन बिराद दैयाव अखा बांखा फैनानै बेयाव लाइट साइटनिबो माबा गैला केमेराफोराबो गैला माबा गैला जालांबाय बेटारि गैला औ बे रेन्जार अफिसारा जोंहा बर'मोन माबा नांगौबाय बर' सारा जों खोन्थाबाय बिराद अनबाय आरो माने नोंसोर जुदि नोंसोर सुबिदा दंबा गारि नङाबाबो नोंसोर माने नों नङाबा जुदि खालामनो हायाबा नोंसोर दाङाव अनना हागोन नोंसोर अनजादो बिदिनो पास खालामनानै नोंसोर सुटि होला बेबायदिनो बहुद ट्राइ खालामदों आरो बेखौ आं एसे गोसोआव दङ आरो आच्छा औ आच्छा नोंनि बे केरियाराव भिलेनाल' मानो फैखो नोंनाव नोंथ' एसे सेहेराबो मोजां मानसियाथ' एक्टर बायसासो नुनो हाया खिन्थु भिलेनखौल' मानो होखो नोंनो नों आपत्ति खालामा नामा प्रडिउसारखौनो आपत्ति खालामथारा जे आंखौ भिलेनावल' मानो होखोलै ओरै होननानै aku emang simpul yang masih lama kira gitu kan aku mana aslinya yang masih lama itu aku mau kira kamu lah kalau itu kamu juga masih itu kamu masih ini ini mau benar benar kalau kamu ada punya itu tidak ada manis ya apa ini wajar Atsa nang di masa yang kiri dolar boleh ya masa yang kiri dolar boleh ya konok saya ini pilih ulang jendela ada hilang loh hilang itu orangnya sih tuh nih oh orangnya sih tapi kalau ini mau lo kaki kalau kaki kalau ada ya boleh makan tempat aja oh masih itu boleh makan aja ada wajar Atsa ang मोनसे खोथा सोंनि गेजेरावनो
नोङो एसेबां एक्टिं खालामबोबाय सोरबा सोरबा गभर्नमेन्टनिफ्राय एफा एनै थाखा मोननाय खोनायो आङो नों मोनफेरबायना मोनफेराखै? गैथ'आनो खमायगासिनो गैया फिसा फिसा माने मोननो होननाय खोनाबाय गैया माने ओरैनो खालामथ'वाखै औ फिसा फिसाखौ लाया बेखौ लानानै मा जादों बे मा खालामो औ बेबो आच्छा मोनोब्ला लानोसै औ नोंहा जोंहानि बिनानावखौ लाबोनायनि सिगां सोरदोबा रमान्टिक माबाफोर जाना बायदोंमोन नामा? फिलिमफ्राबो रमान्टिक थायोना ना गैया? गैयाना नुनायावथ' गैया बायसा मोनखायो। आच्छा जोबनायाव जोङो नोंनि मोनसे मोजां डायलगजों जोंनि दिनैनि रायज्लायनायखौ फोजोबनो नागिरदों जाय डायलगखौ मानसिफोरा खुगा खुगा नै दा मुखास्थ' दङ बबे फिल्मनि बेखौ बुंग्रोदो ओमफ्राय डायलगखौ नोङो जेरैहाय होदों ओरै होनानै दिनैनि जोंनि नायजाबखौ एसेयाव फोजोबनाय जानोसै ओरै होननानै दै देनाय औ आंल' लुबैयाखै रायजोआबो लुबैगोन ना एसे औ औ लाबो मुदखौबो लाबो ओरैबायदि आरो मेन्देला आरो मानबलासै बिसोर सानैबो सिखाव आरो सिखावखौ आङो हमना थिनहरो फैला जामोन बे सिखाव माबाना पुलिस नालाय बिसोरखौ अमा दोन आङो जेरैखिजाया नांगौ सप्तासेनि गेजेराव नोङो फुङावनिफ्राय बिसोर अमा दोनो दोनोबाथाय आं बे जायगायाव ओरैनो जायगायाव आं मा जायगायाव बुंबाय एसे मा सालायो दे माने सयबार जायगायाव जोंथ' गोसो गैयामोन थेवब्लाबो खेबसे सोंनोसै गावबा गावनि पाब्लिक फारसे अननाय दङब्ला एसे सानै हयै थिनखौ हो नङाब्ला बे पाब्लिक पार्टियाव ओरैबायदि होगोन उयै आं माथाम बायदि खालामदोंमोन आं मिथिबाय आंनि माथो बहाथो थादेरसै माबा साबायखर आजाबायनो साबायखर देनां टाउनफोराव थांब्लाथाय आरो मोजाङै जनानै आरो खोनाबावनोसै डायलगखौ हांसो मासेल' फिसिना दोनदो जों थांगासिनो दं दै अके अके दे गुड बाय बिनाय थेंक इउ बे जाबाय हरेन उजिर मानसिनि सेहेरा नुनायाव जोबोद मोजांथार नाथाय प्रडिउसारफोरा लाङै लाङै बे भिलेनखौल' होयो बे नेगेटिभ रलखौल' होयो ओंखायनो दा मानसिया डायलगफोर भिलेननि बायसा फैनो हमबाय रायजोफोरा भिलेनावनो अनसायना लाबाय थ' बिथांनि जिउआ गोलाव सम थांना थाथों अबं बोसोराव आं बोर बिनाय जाबाय लोगोसे जोंनि दिनैनि नायजाबखौ नोंथांमोनजों आंजों बे नायजाबखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों जय बर' हारिनि